खायसे खायसे आरो दे ला बुझला खायसे ला माले कोई ना तुझे साइकिल लेके जा कभी तो बेल लगाओ बेल मारो Hello, लादो बेलेगा मालाबा मोजां नुलायगोनलाय र' हाय लोगोफोर जों दायो माजबादाव थांनो नागिरदों आरो आंनि बिबोनांनि फिसालानि बार्थडे दङ ओमफ्राय बावनो दायो गस्लाखौनो बायनानै हैनोसै होननानै गस्ला नायगासिनो आरो बिनानावनो बिदा बिनानाव नालाय सानैबो समान समान ओमफ्राय गस्लाखौनो लांसै सानैनोबो होननानै जोङो दायो शपिं महलावहाय गस्लाखौनो नायगासिनो आरो नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय नैबे गस्लाखौ मोजां नुदोंमोन आरो आङो ओमफ्राय बेखौ लानाय जायासै उनाव मोनसे मोजां नुनायखाय बेलेगखौ लानाय जाबाय आरो गस्ला नागिरगासिनो लादो माबा आरो नै सेल्फि लाथारदों नोंलाय गस्ला नागिरगासिनो लादो माबा लगा किती का लगा এটা যা मामा होते र मामा उजा खै मामा मामा कुटो आलong नाइसी बुनो कुटो आलong yo masa mate ayo जा mau enak pas deh kono लगा दे salah sih kita nggak doang sih लगा बाबा halah aja cuma elai ih naisi bulu tahun tolong kainas लगा दे सुनी lo बाबुलाई राम्रो ठुलो मान्छे हुनु ल अब भन्दै धेरै पढ्नु ल सबैले माया गर्नु ल सबको कुरा मान्नु आज बाबा यता ठुलो भाइको मान्नु ल राम्ररी पढा लेखा गर्नु भनेको कुरा सुन्नु ल बनाउने ओगी यसको नाम ओगी अनि के खान लाग्छ फोटो मारे ले के खान लाग्छ लोगा यो खोइ आमा उभियो दे Happy birthday to you. Happy birthday to you. गाउँ बार एकछिन Happy birthday to you. Happy birthday अब बाबुलाई खै काटु गर्छ त्यो अनि राम्रो लाग्यो त्यो काट अरे दम लगाएर काट्नु हो बाबु एकदम जोरसे काट्नु हजुर टुक्रा काट यसरी समात नगर्नु अब म गएर म खाना बनाउनु अरे बाबा कसरी ल्याउनु खोज्छ दे आमालाई खुवाइदे बोजूलाई खुवाइदे अरे बाउको पहिले बाउको पाली है पहिले बाउको दिनमा देखो आमालाई खुवाइदे बोजूलाई खुवाइदे अनि तेरो मामालाई जा बुनुलाई नाइसी बुनु बुनुलाई खुवाइदे खोइ नाइसी बुनु खुलाबलाई खोइ नाइसी बुनु खाबो हैन न किमान
Mama nó khoai ra, con tao là khoai ra. Đó là này tao rồi. Bún nó khoai đây, khoai đi con. Doa aku nih, aku doa. Mama apa? Nah itu. कोटारी भयो का दिता Mama, mai du lại đâu? Mai đi lại đấy. Mai du lại đâu? Anh đi ăn luôn lại. Nó khai nó xoay đấy kìa kìa. Ông biết à? डिजल खले Mati चढ़े रहे. Hei. Ăn luôn lại. आएगा लगा दे Ăn luôn. आएगा लगा दे Ôi, ở bên tao khoai nó sao đi. Itu bung bau biur mana? लायो माइजुला उद माइजुला दे जा जा ओ माइजुला दे माइजु खान्छ जा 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 माइजुला खान्छ Kaise kaise. Aru deh. ला अब बोजुला खान्छ ला Mai lại quấy nè. Ôi ông ta kêu mama lại đi cho nó bao. बेनिनो बार्थडे जादोंमोन आरो ओमफ्राय बिमाय लाबोनाय गस्लायाबो दा गाननायानो गस्लायाबो बोरैबा ग्रोब हामगारदों आरो जोङो हामगोना हामासो सानबाय थादोंमोन ओमफ्राय हाखु दाखुखायनो जानला मोनलासो लाबोनाय जाबाय आरो देग्लाय मोजांखौनो लाबोनाय जायासै Udah देखना फोटो लेना है. रुक मानो ओंखारसिलाय Nah. हनै नायगोमोबाय जेखौ सानै सानै बांबाय नामा Này đây.